Subscribe खालामदो जोंनि बर'टुन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। गैलालै गैला सेस मा खालामनानै मा जानानै अबाव थानानै मा खालामबावनांगौ जाखो आंलाय गैला दे बुदो आंखौ ज' जानानै बुदो दे। ज' जानानै बुनो रावबोआनो गैया आं हारसिंसो मारै ज' जानानै बुनांगौ जाखो जाम्बालाय। देब्रा खावब्ला एसे बुजिदो माबा मोनसे खालामदो। बुजिदों आं बुजिदों आं मालाय मा खालामबावनांगौ जाखो लादोलै जाम्बालाय लादो नोंनिबाबो मालायनिबाबो दालाय नोंनि होनजाखासिगोन ना मा खालामनो हाबावनांगौ जाखो नोंलाय जाम्बालाय बेनोसो बाबा होनजानो मोनगोन। जारलासो जेरैबो होद नोंखौ सिन्था गैयि नंथारोलै। सिन्था गैया बाबु आंसो मिथिगौ। अयसोमला मिथियाखै नोङो? हाब मा हां लाख'लायनो हायि मा जाखो? मा जादों मा जानो हनै जाम्बालाय पुलिसफ्रा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ हमगासिनो जाम्बालाय। औ माथो जाखो आंलाय उन्दै नंखायाना आरो आं उन्दैयाव हाबा जाखायाखैना हनै दाखालिसो जादों आरो बेबो दावरावसोबाव आरो सान्थि गैबावा बिनि सायाव। नङा जाम्बालाय नोंल' नङा दांदुलिया खय बोसोर जाखो दा 18 इयार्सनि बारा जाखायाखै होनबा? जानोलै 17 इयार्ससो जाबाय खोमा दा 18 इयार्सनि बारा जाखायाखै होनबा? ओहो भटार आइडियानो गैया बेना दाबो। हे गैला सेस नों सोमला जेलाव थानांसिगोन नोङो पुलिसाव हमनानै लांसिगोन नोंखौ जाम्बालाय। लांथोंसैलै लांथारथोंसै सोर लाङो लांजोबथारथोंसै हाला सोरांबानो दुखुल' आंहा दुनियायाव आंल' खोमा बिदि सोरांबानो थाखा फैसा सोरांबानो दुखु जाग्राया। दे बुदो आंखौ ज' जानानै बुदो दे। इस बिदि नङालै सोमला बिदि नङा। मा नङा बेलाय? दांदुलिखौ जुलि लानानै सुखु गोजोन रायजो जानो सानबाय हनै माबा पुलिस हमोनो माबा जेलाव लाङोनो जालायबाय दाना ना साख्रियानो दंजायो ना थाखा फैसायानो दंजायो ना फिसायानो गावनि आरो बेनि सायाव माबा हाबा जाबाबो पुलिस हमोनो जालायबाय दाना। होमबा आं मा खालामनानै मा जानानै थाबावगोन हो हनै पुलिस फैगौ पुलिस हा वा गैला सेस। पुलिस पैसाको डिडिडिङ टमेटोको सिटा टमेटोको सिटा आई टमेटोको सिटा टमेटोको सिटा आई Despacito Despacito Dede budak aku budak ampalase dede budak aku tuh dah budak deh pulis babu deh aku budak deh aku jualan tanda deh pulis babu deh ampalase dede budak tuh ada budak aku